गासैनिबोसिम अननाय आरो सिबिनायखौ दिनै बे सेन्ट्रेल जेलनिफ्राय बावहरफिननाय जाबाय। आदा बिग्राय फैदोंमोन, बिथाङा दिनै मेथाइ दोंथाम दोंब्रैसो जाखिनि हायो खननानै फैबाय, ओंखारबाय। बिथांजों दान्दिसे जोङो मोगा मोगि बा आं सोंनाय जादोंमोन जेल सिङाव थानाय फिलिंस आरो बाहेरनि फिलिंस माब्रै जादों बिनि बारै आं दान्दिसे सावरायलायदोंमोन। थ' बिदिब्ला सार बिग्रायनि जाखिनि 1 घन्टाब्लाबो 2 घन्टाब्लाबो सिङाव हाबदोंमोन, मेथाइ खनहैदोंमोन, बिनि फिलिंसनि बाथ्रा बुंनायखौ खोनासंलांबाय थादो। माबोरै दङ बे रिफिकामोना? रिफिकामाबो आंजों बिराद गोबाव शेयार खालामदों, जिरायनानै बिराद मोजां रायलायदों बिसोरा। आं होनदों दुखु जानो नाङा एबा गोसो दुखु लानो नाङा। जों मालाबाबो नार्भास जायाखै आदा, आरो जों दुखुबो लाया। जोङो मालायनि सुखु रंजानायखौबो जों गाज्रि मोना। टाइमाव रंजा, टाइमाव जा। जों इसोर दं, सैथोआ अरायबो जै बे बाथ्राखौ बुंदों। दा ओरैनो बे जायफोरा जोबथा साजा होनानै दोनजानाय सेंग्राफोर, बिसोरखौबोथ' लोगो सावरायनो मोनदों ना? मोनदों। आं सासे जाबज्जिबन कारादन्ड जानाय, मा नाम मोन भिकिया जुलि ना बुङो, बे फंबायखौ आं लोगो मोनदों। बेबो खोब माने स्ट्रंथार मानसिया, ओरैबायदि स्ट्रं। मानसिफोरखौ बिसोरखौ एसे आलादा हरखादों नामासो नुलायलायदों आं। माबोरै आलादा होनबा, गोसो बिसिनि स्ट्रेंथ आं बेखौ मानिदों बिसेस करि, आरो बिसोरनाव नार्भासनेस गैया। ओमफ्रायथ' बुंदों माने जुदि गोनां जायोब्ला, जों जुदि आन्दलन खालामफिननायनि परिबेस फैयोब्ला जों अरायबो दं। आरो जों बर' जाथिनि थाखायनो जों जिउ दान होनो गिया, बर' बिमानि थाखाय जों गावखौ बावसोमनो गिया। बे हयथ' जोंनि इसोरनि लिरना हरखानाय बे बाथ्राखौ बुंबावदोंमोन। ओमफ्राय आदाया दा जेनेबा सिङाव हाबहैबाय, बिसोरनि फारसे नों माबोरै सिन्था खालामदों? ओरैनो साननाय हनाय माबायदि फिलिंस फैदों? ओरैनो बाहेरायाव थाबा माबायदि फिलिंस, ओमफ्राय सिङाव आदाया दिनै 1 घन्टाब्लाबो 1 घन्टाब्लाबो दिनैहाय सिङाव हाबबाय, बावहाय बेयाव माबायदि फिलिंस फैदोंमोन? ओरैनो फिलिंसआथ' बहुद फिलिंस फैदों, गाज्रिबो फैदों, मोजांबो फैदों। आं लास्टआव मोजांखौनो आं लानांगोन। नंगौ, निस्सय आङो माने मा होनना बुङो बेखौ, आङो सिङाव हाबनानै बिसिनि जाबज्जिबन जेल जानांनाय, आरो जायफोर 9-10 बोसोर 12 बोसोर 13 बोसोर जानांनाय, बिसिनि बिसि फिसा उन्दै गथ' लानानै फैदों, बिसोरजोंबो आं शेयार खालामदों। बिसोरखौ नुनानै आङो दसेनो मेगननि मोदै बोहैनो नागिरदोंमोन। आंबो बे अबस्थाखौ नायनानै बे थिग जानाय नङा होननानै आं मेगननि मोदैखौ खुनुरुखुम हमथानानैब्लाबो आं बिसोरजों रायलायदों। बेखौ नुनानै आं दुखु मोनदों। ओमफ्राय सिङावनि माखासे परिबेसखौ नुनानै ओरैबायदि गोजोनदों जे बेबायदि अबस्थायावबो जे बे फंबाय मोनहा दिनै बैसागु फोरबो बिदाय खुंदों, ओरैबायदि गाजा गोमजा खुंदों। बेयाव आङो बिसोरनि महर मोखां नायदों। बेयावनो बिसोरो जेल जानांनाय भाब दं ना सोरजोंबा माबा जाबज्जिबन कारादन्ड जानांनायनि माबा दुखु दं, आं बेखौ नुनो मोनाखै। आं मोननै नुदों आरोखि। मोनसेया आं दुखु मोननाय, आरो मोनसेया बिसोरनि स्ट्रेंथ, ओमफ्राय मोनसेया बिसोरो खुनु नार्भास गैया। आदाया दा ओरैनो जोंनि मोननै हान्जा दं बर'नि गेजेरावहाय, बिथांमोननि सायाव मा खावलायनो सानो? खावलायनायाथ' आं दिनै जिहेतु आदाया हाबनानै ओंखारनानै माबा मोनसेथ' फिलिंसा फैदों जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव, BPFआनो जा UPPLआनो जा, जे आदाया गेजेरनि मानसि, सिंगार गायक हिसाबै दैदेनगिरिफोरखौ मा खावलायनो सानो? ओरैनो जायखिया गाज्रि मोनलायलायनानै लाब गैया, नंगौ, दुखु मोनलायलायनानै लाब गैया। आंनि खावलायनांगौआ बिसो, आं खावलायनो नागिरदों जे जुदि पसिबोलब्ला, सम्भबब्ला, दा आङो माने मा होननानै बुङो, दा स्टिल दा जाय गभर्नमेन्ट दं एट प्रेजेन्ट,
दा हाजारखि होनना रुलिं गभर्नमेन्टआव पावारा बांसिन थायो नालाय नंगौ बिथांमोनहा जुदि माबा मोनसेसो बिथांमोननि थाखाय सानदोंब्ला बा गोजौ उपुर महलाव रायलायलायनाय जादोंब्ला एसे थाबैनो बेखौ आरोबाव नारसिनबावोब्ला मोजां जायो आरो आङो जाय बा गभर्नमेन्टआव गैया बिथांमोनखौबो आं बुंनो नागिरदों जे बिथांमोनाबो गभर्नमेन्टआवसो गैया हय थेवबो मेइन माने स्ट्रेंथआथ' दङ मानसिनि मेलेमथ' दङ बे हिसाबै मालाबा सुजुग सुबिदा लालायलायनानै माबा मोनसे एक्सट्रायैब्लाबो फैनानै गोजौ उफुर महलाव माबा मोनसे रायलायलायनायनि माबा मोनसे परिबेस सृष्टि खालामनो हायो नामा नैबेखौ आं मावजानो लुबैदों एक नाम्बारा जाहैबाय मोननैजों ज' जानानै बिथांमोननि गनायनि माबा मोनसे राहा जुदि जायोब्ला हामबायसै आदा थेंक इउ गोजोनथोंसै आर'नाइखौ होनना सार बिग्रायखौ बिदाय हरसिगोन जोंनि बे गुवाहाटीनि एक्स एन डि बि दैदेनगिरिफ्रा सारनि गारि जोंनिसो गान खननांगोन र' सार जों माने